दे ससे बख' दे लगायदो गोलावथारानो ओंखारदोस' दे गारगोन नङा प्लास्टिक सायाव हो नै प्लास्टिक सायाव गोरान दे प्लास्टिक सायाव हागोन ना हाया बया गिखायो मा गावनो बेरबाय नाङाखैयानो नाङाखैयानो दे अंगानि बायदि जालायसिगोन दे आंबो बेरबाय गाइस वेलकाम बेक टु लंकेश्वर बर' नोंथांमोना नायगासिनो दं लंकेश्वर बर' इउटुब चेनेल जों दिनै जोंहानि गय बागानखौ देखायगोन नोंथांमोननो गासिबो नुलांजोबगोन नायलांबाय थादो नै जोंहानि दुब्लि बारि आरो माइआ मोनजोब्बाय साननैसो थानानै हासिगोन फुरै जोंहानि दुब्लि गोजा मोनबाय माइआ साननैसो थानानै हासिगोन नैबो देराखै गोरलै गोजा गया दाखालिसो हाग्रा दानना होदो साफा जाहोदो बेफोरो सब जोंहानि गोजा आरो गोदोर बागानखौ देखायथ'वाखै फिसा बागानसो इयो थांगासिनो दङ गय बागानसिम मोनहैयाखै गोदोर बागानसिम नै इसोर सानै आरो जोंहानि आदालाहानि फिसाज्लाया दे फैबाय था थाबायनायखौल' सफायदो थांगासिनो दङ मोनथ'वाखै जोंहानि गय बागानसिम लोगोफोर फाइनालि जोंहानि गय बागान मोनफैबाय नै जोंहानि गय बागान नोंथांमोनहा गासिबो नुलांजोबगोन खोथायै लांजोबगोन जोङो जोंहानि गय बागान जोंहानि गय बागान गोजा गासै 9 बिगा दङ आरो गय बागाना मला देरगोन दा मला फिथाइ मोनजागोन ना लोगोफोर बेफोरो सब जोंहानि गय बागान गोजा हाग्रा जाजोबलायबाय तिनमायावनो दानबाय थानांगौ लोगो हाग्रा जाजोबलायबाय सब बेफोर जोंहानि गय बागान गोजा बेफोर जों खोथायै लांजोबगोन गासिखौबो खोथायै लांजोबगोन हाग्रा जाजोबलायबाय हाग्राखौ दानना लांनांसिगोन बेफोरो गोजा हाग्रा जाजोबलायबायनो गासिबो दानजोबनांगोन दे नोंसोर बमा गावनो होननाया दे गावदो दे जोंहानि आदानि फिसाज्ला इसोरो सानैया इनो बेरबाय जोंदियासो नामा बेरगोन मोजाङै बेरबाय एडभान्स देवालि लोगोफोर जोंहानि गय बागानाव एडभान्स देवालि गावबाय थांनाय बोसोराव जोगोनारबो होदोंमोन आरो नै बिबार लालायबाय नै जोगोनाराबो नै हाग्रा जाजोबलायबाय जोगोनारा थैजोबदोंमोन फांसे थांखांनानै बिबार जालायबाय दा फिथाइ थालायगोन नै थाइसे थाइनानै
थाइसे जाबाय सान्दुं दुङाखै नै मा फैदोंलै दा जोगोनारखौ नागिरलांबाय थानि फांसे बिफां नुहुरबावदो फिथाइ दंना गैया जों नायनि आरो दा फाइनालि गोथां थाइसेबाव आरोबाव नै थाइसे गोथां थाइसे थायनानै दंबावो आरोबाव सिङाव खोबना दोननि मोनथो ना लोगोफोर दा आरो नागिरलांबाव थानि दोंना गैला ना फांनैल'सोमोन दंफाङा फांनैल' खोमा ना ओमफ्राय ओरै हाबलांना थांखानोसै गय बारिखै दै सब सायाखै आरो इखि गया साया जायो इखि ओंखायनो जों दा फुङावसो फैदों ना नायनो कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर जोंहानि गय बागाना माबायदि हाग्रा जाजोबलायबाय नै गावबावलायनोसै नै बमा गावाबा थानोनो हाया जालांबाय नोंसोर इसोर सानैया दे गावदो दे गावदो एसबान देवलेनि दे एखे लानानै गावलायदो दे गुवाहाटि आरो सारियालि नोंसा नोम्फायानो गय बेपारि दे अरजों मानो खारदो बमायानो दङासो गगासिनो बेरा खोमा गैला इयो खारखादोइनो बमा गावग्राया लोगोफोर खासेयाथ' बेसेबां लंका मोनहैखाबाय बया गिखायो माने बिसोरो बमा गावनो थङा गगासिनो थांनाङा बेरगोन खोमा गिसिथ' आरो थांनाय खाथियाव नायनो मोजाङै आखायाव बेरगोन खाला दंना गैला बख'नानै गावखौ फुल जादों नङा एसे बख'नानै बेखौनो बेरो खालाखौ ससे बख'नानै लगायफिननांगौ मोखाङाव बेरगोन बोरैबा मोजां ससेल दङ खालाया दे बख' दे ससे बख' दे लगायदो गोलावथारानो ओंखारदोस' नोंहा प्लास्टिक सायाव हो नै प्लास्टिक सायाव गोरान दे बया गिखायो बमा गावनो बेरबाय नाङाखैयानो दे बेरबाय इखौ टपासो आखायावनो गावना बेरोना इखो जों दा थांगासिनो लोगोफोर फाइनालि जों दा गय बागाननिफ्राय गिदिंना फैफिनबाय लोगोफोर थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था आंनि फार्स्ट ब्लग रोङाबाबो होजाबबाय बानायलांबाय थानांगौबा बानायगोन लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर
लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम साबसक्राइब खालाम Hi guys. लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोसै थेंक इउ